बेलायखौनो खाखामानि तान हिमालय सिनि खरकसा त्रिपुरा मथानि सामुं खायनाय आदंजों TWF नि मेम्बार चौलाम डिस्ट्रिक्ट मेम्बार सिनि बुकुमजों पुनलक्ष्मी देबबर्मा मिया हर बने आदंसा सरि हामियां माबाय बना हस्पिटालाव लांनायनि जों ट्रिटमेन्ट खायमालिया एकदम शर्ट टाइम कोन दागासिनो सरि हामियामोन कोन दागासिनो बिसिनो बनिया बने लांमा सलांखा जों दिनै जों सकबाजाक त्रिपुरा मथानि जत ब्लक प्रेसिडेन्ट ताइ डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट ताइ YTF नि स्टेट सेक्रेटारि उफाय सकबाजाक जों दिनै बेलायखौनो खाकामो ताम हिमालय ब त्रिपुरा मथा जों पुइला चांख्रुन जोंनि बुकुमजों पुनलक्ष्मी देबबर्मा जों त्रिपुरा मथानि गोबां मास जों CA सालायख्रु CA बिलनि एगेन्स्ट जों जखन विश्रामगंज शिवाजल डिस्ट्रिक्ट जखन मुभमेन्ट खायफोराव बने अनेक अबदान दङ ताइ ओ जांगेला गामिनि आखुथाय बुकसं বিভিন্ন राजनीति दल कालाय दंनाय परमात्मा बुजुगुतु बुनाय बोरैबा बिसोरनि बुजुगुतुनाय सिनि नेत्री मुखसों माखा सिनि दफानि बागै बेलायखानो नांमानि बर' जों बेलायखानो दिनै खादुजाक तामनि हिमालय बजे सामुं खायलेमानि आ सामुं खायमानि बारा मासां खायनो चाइथुकनाय जों खाय थांनाय ताइ बनि इसोरनि थानाय जों कामना खायो बनि कायदुनि नगो थांनायबो बने आत्मा ताइ बने हाकसाङै दंथां बो आयां मासिबो थाङै माखासागा थाङै बने आत्मा सानाय दंथां बने बागै सरिनाय ताइ खायनाय दिनाव बने कन्डोलेन्स सार्भिस प्रग्रामाव जों अर चरिलाम ब्लक कमिटि त्रिपुरा मथा YTF TWF ताइ जेनेरेल त्रिपुरा मथा जों जा मानसाक बने कन्डोलेन्स जों सुबानाय जों आबो रेडि बने जों फैनाय बने अर कन्डोलेन्स ताइ 10-12 दिन परे बने कन्डोलेन्स होनाय बने सिगां जों जा मानसाक जों सुबा फैनाय